चिरां जिल्लानि सिङाव थानाय उत्तर दाखोनगाव गामिनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै 15सा फरायसाफोरखौ मान बान्था होनानै लोगोसे गांसे गांसे डिक्शनारि बिजाब होनानै गाजा गोमजायै आर'नाइ गानहोना दुंब्रुदै बरायदों। बे फरायसालिनिनो फरायसा फैसालि बरगयारिया गासै 515 नम्बर मोननानै 85.83 जौखोन्दोआव उथ्रिसार जानानै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ आरो ओनसोलनि थागिबिफोरखौ गोजोन होनो हानायखाय फैसालि बरगयारिनि 5 थाखोआव फरायबाय थानाय बिनानावखौ बेसेन लायाजासे फोरोंलांनांसिगोन होननानै बे फरायसालिनि एसएमसिनि लेङाइ नेहाथारि देरस्रां ब्रह्मआ फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय समाव फैसालि बरगयारिनि बिनानाव उननि समाव जायफोर मेट्रिक आनजाद होगोन बिसोरो आसामनि गिबि मासियाव उथ्रिसारनो हागोन होननानै मिजिंथिना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि आफादगिरि सुरेन बरगयारी, फरायसालिनिनो गोरायुं सन्जीब बसुमतारी आरो 15सा उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि बिमा बिफाजों लोगोसे फरायसाफोराबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बेनि थाखाय डिक्टेसन मोननो थाखाय नाजायाखैमोन। आं सानदोंमोन आं टपआव गाखोनो नाजाखादोंमोन आरो नाथाय आं हायाखिसै। बे आंनि गोसोआवनो दुखु महरै थाबाय। दा आं खमैब्लाबो 15 घन्टायानो फरायखादोंमोन दा आंनि आन्दाजाव आरो बियो। होमबाबो दा डिक्टेसन मोननो हाबाय, बेनो आंनि एसे गोजोननाय। ओरैनो बेसेबां सम गारनांगौ फरायनायाव? माबायदि फरायो? फरायनायावलाय गोसो होथारनानै बिदिनो फरायनाया 15 घन्टायानो जायो खोमा। औ। बै माखासे नोंनि उन बिनानाव फंबायमोन फरायबाय थानायफोरखौ मा मेसेज हरनो सानो नोङो? बिसोरखौ आं आसामनि टपआव गाखोगोन आं बेखौ मिजिं थियो आरो मोजां उथ्रिसारनानै बेखौ आं सानो, खस्थ' खालामगोन आं सानो आरो। नोंथांमोनखौबो जोङो हामबाय होग्रोदों। जोंनि नैबे फेलिसिटेसन प्रग्राम फरायनाय हाबाफारियाव जे नोंथांमोनाबो जोंजों फैनानै बाहागो लाफैफानो हादों, बिनि थाखायनो आं गिबियाव नोंथांमोनखौ साबायखर बावनाय जासिग्रोबाय। दा नैबे रिसेन्टलि जानानै थांनाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट, नैबे जोंनि फरायसालिया मोनसे प्राइभेट मिसन गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुल फरायसालिनि मुङा। दा जोंनि फरायसालिनिफ्राय गासै 15 जन मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा 15नि गेजेराव जोंनि गेजेराव जों मोननो हादों 9 जन, टटेल 9 अफ स्टुडेन्ट्सखौ जोङो फार्स्ट डिभिजन मोननो हादों। बेनि गेजेराव आउट अफ 9आव जोंहा डिस्टिंसन हिसाबै जोंहा मिस फैसालि बरगयारी जोंनि गेजेराव दा दङ। दा अभारअल जोङो नायोब्ला फार्स्ट डिभिजनाव जोङो 2 स्टार मोननो हादों, सासे डिस्टिंसन बाद बाखि फार्स्ट डिभिजन। आरो जिखिनि जोंहा 6 जन थादों, 6 जना जोंहा सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। दा जोंनि फरायसालिनिफ्राय जोङो थार्ड डिभिजन होननाय गैया बा फेल होननाय गैया। दा जोङो दिनै फेलिसिटेसन प्रग्रामाव जोंनि फरायसालिनिफ्राय पास आउट जानानै थांनाय साथ्रफोरखौ जोङो लेंहरजोबदों। बेजों लोगोसे जोङो गार्जेनफोरखौबो लेंहरदों। दा जोङो मान बिलाइ बिथांमोननो जोङो गथायबाय। बेजों लोगोसे जोङो मोनसे डिक्शनारि गथायफादों। बेजोंनो लोगोसे जोङो जथखिंसिब्लाबो अनसुंथाइ हिसाबै जोङो डिस्टिंसन मोननो हानाय फैसालि बरगयारिनो जोङो 5,000 जोङो फरायसालिनिफ्राय होनाय जाबाय। आरो 2 थाबावनाय स्टार मोननाय फरायसाफोरनो जोङो 2,500 अर्थात 2,500 जोङो अनसुंथाइ हिसाबै होनाय जाबाय। दा जोंनि फरायसालिया सरासनस्रायै नायोब्ला माने मोनसे नेशनेल हाइवेनिफ्राय गोजान, अर्थात सामथाइबारिनिफ्राय 127 सि नेशनेल हाइवेनिफ्राय जोंहा गोजान जायो। दा बेवहाय जोंहा माखासे खाबुआ खमा बेनो जे जोंहा हान्थिमेलाया प्रब्लेम जायो। दा थेवब्लाबो जोंनि फरायसालियाव जोङो थोजासेद्राय जोङो एनरलमेन्ट मोननो हायाब्लाबो जेखिनिखौ मोनदों जोङो मोजाङै बिसोरखौ इयुनाव जाहाथे बिसोरो भबिष्यतआव मोजां आखुथाय, सिबिथाय, सोलोंथाइ लानानै आवगायलांनो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो बे फरायसालियाव जोङो फोरोंगासिनो दङ। दा आरो मोनसे जोङो बुंबावनो सानदों जे जोंनि फरायसालिया 2015 मायथाइनिफ्राय मेट्रिक आनजाद होजेनदोंमोन। दा 2015, 16, 17, 18, 19खौ जोङो दैमालु गोजौ फरायसालिनिफ्राय होनाय जादोंमोन। आरो 2020 मायथाइनिफ्राय जोङो सेल्फ रेजिस्ट्रेसन मोननानै जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलनि नामावनो जोङो मेट्रिक आनजाद होनो हादों। दा बैफोर रेकर्डखौ नायबोयोब्लाबो जोङो 2020आवबो जोङो
जोंनाव थार्ड डिभिजन होननाय गैयामोन सेकेन्ड डिभिजन फार्स्ट डिभिजनमोन 21आवथ' जोंहा कर'नाजोंनो जेन'बा अल इन अल थांबाय आरो नैबे रिसेन्टलि दानियाव जोङो जोबोद गोग्गानाय मोन्दों आरो दा बिनि उनाव जोंहा दङ आंजोंनो नै लोगोआव गाहाय फोरोंगिरि आरो बे फैसालि बरगयारिनि आफा आइ दङ दा नोंथांमोनखौबो फंनैसो बिसोरजों एसे मोगा मोगि लानो थाखाय आङो दहाय मिटिङाव मेलाव मोनसे घोषणा खालामदों जे बे बाबाया जोङो लोगो मोनलायनाया दानि नंला बे बाबाया सिमला बागानि बे बाबाया 6 जन फिसा हिन्जाव दङ दा 6 जन फिसा हिन्जावखौबो बे बाबाया बे फरायसालियावनो इस्टाब्लिशमेन्ट खालामदों माने सोरबाया फुल फरायनानै पास आउट जानानै थांबाय सोरबाया बेटार चान्स लाइक नवोदयाव बिनि फिसाजोआ सासे चान्स मोननानै बेबो जोंनि फरायसालिनिफ्राय थांदों आरो नैबे बिनानावा देग्लाय मेट्रिक होबाय आरो बे बिनानावनि दुइसिन दङ जोंहा क्लास 5 थाखोआव फरायगासिनो दं दा ओंखायनो जोङो दाख्लैहाय रिजाल्ट मोननायनि सिगांबो जोङो सावरायदोंमोन आरो रिजाल्ट मोनखांनायनि उनावबो जोङो कमिटियाव डिसिसन लादों जे बे बाबाया सासे साख्रियाल मानसि नङा एकदम आबादारि माने ससियेल वर्क दिनै नोंथांमोननि बे मिडियाखौ दिनैनि बे गुरुदेब ब्रह्म बर्डिं स्कुल जि 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद होनाय फरायसाफोरखौ जि बरायनायजों लोगोसे बिदाय होनाय फोरबो बहाय आंनो गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौबो आङो बरायबाय खुलुमनाय थाबाय आरो नायगिरि बिथांमोनखौबो आं बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गिबि आङो खुलुमहरनाय थाग्रोबाय दा आं बेखौल' बुंनो नागिरदों जोङो जिहेतु इन्टारनेट मुगानि सासे सोद्रोमा जानाय हिसाबै जोङो सोलोंथाइ गैयाबा जोङो थांनानै थानाया जोंनि थाखाय जोङो खोमसिखौनो बुंजायो बेनिखायनो आं बेखौनो सानदों जे सासे गार्जेन हिसाबै आङो गामियाव थानानैबाबो आंनि जिहेतुके गथ'फ्रा 6 हिन्जावसा गथ' अब्लाबो आङो सोलोंथाइनि खेथ्रआव बा मानसिनि खेथ्रआव हिन्जाव हौवानि फाराग लायाबालानो आंनि गथ'फोरखौ आङो सोलोंथाइखौ लानांगौ बे गोसोखौ लानानै आङो गथ'फोरखौ आङो फोरमायबाय थाबोदों आरो बिनिनो देरसिन जाय दहाय जोंहा बे कमिटिनिनो नेहाथारि बिथाङा बुंखाबाय गासिबो आंनि गथ'फ्रा बे फरायसालिनिफ्रायनो फरायनानै थांजोबदों आरो जायनि फलाव आं बे कमिटिखौबो आं धन्यबाद होनांगोन मानो होनोबा बिथांमोना आंनि बेनि बेसेनखौ आंनि दुइसिनथार गथ'खौ फ्रि जेसेबां बोसोर फरायो बेखौ होनायनि थाखाय आङो आनान गसाइनाव बे स्कुलनि इयुना गोजों जालांथों आरो बे स्कुलनि कमिटिनि आरो फोरोंगिरिफोरखौबो आङो गोरबोनिफ्राय आङो खुब धन्यबाद होयो बेखौ बाथ्राजों बुंनानै फोजोबनो हाया दा बेल' आंना देरसिन गथ'आ BA पास जानानै एसे देहा नोरजिया जानायनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बड' डिपार्टमेन्टआव नाम्बार 1आव मोनलायलायदोंमोन बियो नाथाय 6 माससो क्लास लानायनि उनाव देहा एसे नोरजिया जानायनि थाखाय बे हायाखिसै आरो बिनि नैथिया कटन इउनिभारसिटियाव MA देग्लाय लास्ट सेमिस्टाराव दङ कटन इउनिभारसिटियाव MA बड' लानानै बे दा सेप्तेम्बराव जोबगोन रिजाल्टआ बेनिया मोनगोन आं सानदों मोजां खालामगोन बियो आरो बिनि उनावनो जोंहा आरो जि सासे हिन्जावसा गथ' दङ बियो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव डिग्रियाव सेकेन्ड सेमिस्टार फरायगासिनो दङ बिनिनो नैबे दानि जाय मेट्रिकआव आनजाद होनानै पास जानाय बियो बिनानाव आरो बिनि नैथिया बिनि आनजाया नवोदयाव दा क्लास 9आव दङ बिनिनो जोबथानाय जि हिन्जावसा गथ' आंहा फिसाजो बियो दा क्लास 5आव बे फरायसालियावनो फरायगासिनो नंखायनो आं मुलुगखौ सानदों गार्जेन हिसाबै जोङो फरायनायनि खेत्रफ्राव हिन्जाव हौवाखौ जों डिफारेन्स लाबोनो नाङा गासिबखौबो जोङो बिमा बिफा हिसाबै मोजां समान नोजोरजों जों नायनो रोंनांगौ बेखौ आं सानदों आरो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बेंक PO बेंक क्लार्क बेंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन
बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360